गारबोनाय समफ्राव हेमन्तआ हाग्रामा महिलारिनिफ्राय माखासे डायलग सोलोंनो थाखाय फैनो गोनां जायोमोन। हाग्रामा महिलारिनि डायलगखौ खोनासंनानै आसामाव गुबुन गुबुन प्रग्रामाव डायलगखौ हैनो थाङोमोन आरो आसामनि माखासे प्रग्रामफ्राव हेमन्तआ हाग्रामा महिलारिखौ लेंहरनो गोनां जायोमोन। हाग्रामा महिलारि बे प्रग्रामाव थांबासो रायजो राजाफ्रा लोब लोब आसामनि रायजो राजाफ्रा जनजातिफ्रा फैनानै खोनासङोमोन। दिनैनि समाव प्रमद बर'खौ आसामनि मोनबैसे प्रग्रामाव हेमन्तआ लेंहरखो बेखौ दिनैनि सानाव साननो हागोन ना हाया? बेखौल' आं दिनै रायजो राजाफोरनि खाथियाव बुङो। जेब्ला हेमन्तआ आसामनि माखासे गुबुन गुबुन जायगायाव प्रग्राम जायोब्ला हाग्रामाखौ लेंहरनानै रायजो राजाफ्रा लोब लोब हाग्रामा महिलारिखौ नायनो फैयोमोन। दिनैनि समाव प्रमद बर'खौ खेबबैसे लेंहरखो हेमन्तआ? खेबबैसे लेंहरखो आसामनि प्रग्रामाव? ক'ৰবাত যেন কিবা এটা হৈছে, কথাবোৰ ভবাৰ দৰে সহজ নহৈছে গৈ। দলৰে শাসন কাৰ্যত দলৰে জ্যেষ্ঠ নেতাসকল সুখীনে? ৰাজ্যিক বিজেপিৰ তিনি প্ৰাক্তন সভাপতি ৰাজেন গোহাঁই, ৰমেন ডেকা আৰু সৰ্বানন্দ সোণোৱাল। দলৰ ৪৪তম প্ৰতিষ্ঠা দিৱস। এইবাৰ প্ৰতিষ্ঠা দিৱস উদযাপনৰ দৃশ্য চাওক। এয়া বিজেপিৰ দৰে ৪২ লাখ সদস্য থকা দল এটাৰ প্ৰতিষ্ঠা দিৱসৰ দৃশ্য হয়নে? উপস্থিত নাই খুদ মুখ্যমন্ত্ৰী ৰঞ্জিত দাসৰ বাদে নাই শৰ্মা কেবিনেটৰ কোনো এজন মন্ত্ৰীও। বৰ্তমানৰ বিজেপিৰ তথাকথিত হৰ্তাকৰ্তা বিধাতাসকলৰ ছাঁটোও নাই। দলৰ প্ৰতিষ্ঠা দিৱসৰ এই অৱস্থা দেখি অসুখী জ্যেষ্ঠসকল। ৰাজেন গোহাঁইৰ মুকলি মন্তব্য, প্ৰতিষ্ঠা দিৱসত দলৰ সদস্যসকলৰ অনুপস্থিতি শুভ লক্ষণ নহয়। কোনো সদস্য লক্ষ্যৰ পৰা আঁতৰি যাব নালাগে। ক্ষমতালৈ আহিলে মানুহে সকলো পাহৰে। एसेबाबो भिडिअनि फुटेजाव खोनाबाय, बेसेबां गनायथाव। नंगौ, जोंबो खोनाफा माफा जोंबो खोनागासिनो बिजेपि सरकारा माखासे बिथोराव माखासे दुर्बलता जागासिनो होननानै जों खोनानो मोनो। मानो होनोब्ला गिबि गिबियाव जों बुंनांगोन माखासे बिथांमोननि दुर्बलताया अबाव जादों अबाव जायाखै जोंहा बेखौ बुंनांगौ जोंहा अधिकारबो गैया आरो जोंहा मोनथायबो गैया। बिनि थाखायनो आं जोंनि बर' माहारिनि माखासे जारिमिनखौ लानानै XNDP-नि माखासे जारिमिनखौ लानानै बुङोब्ला गिबि गिबियाव बिटिआर एकर्डनि सायाव जोबथेसालिनिफ्राय उदां, केसनि सायाव उदां, बर'फोरनि माखासे नंखायफ्ला एकर्ड बेफोरखौ जोंनि माखासे बर' हारिनि गेजेराव जेरैबायदि मेलेमजिबिफ्रा दिल्लीयाव थांनानै हाइ कर्ट, सुप्रिम कर्ट बेबायदि केसखौ गेलेदों। दिनै हाइ कर्टआ हाइ कर्टआनो, सुप्रिमा सुप्रिमानो। जेरैबायदि बेबायदि आयेनखौ जेरै आसाम सरकार भारत सरकारनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा बर' हारिखौ नंखायफ्ला बिजेपि सरकारा माखासे दायथ' लानानै बर' हारिखौ बा XNDP-फोरखौ थगायनाय माखासे रोखा रोखा दिल्लीयाव माखासे जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा थांनानै केस हैबाय आरो दिल्लीयाव थांनानै माखासे XNDP-फोरनि सायाव केसखौ सुप्रिम कर्टआव जेरैबायदि आगान सुरबाय बेबायदिखौ दिनै भारत सरकारनि इन्डियानि माखासे आयेन बायदियै मोनसे जाथिखौ जोंनि माखासे सरकाराव थानाय बिथांमोना जुदि थगायोब्ला उननि समफ्राव माखासे भारतनि माखासे आयेना भारतनि माखासे दैदेनगिरिफ्रा जुदि बेबायदि थगायसुला जायोब्ला बिथांमोननि दारै बिजेपि सरकारनि दारै बिथांमोना बदनाम लानो हाया। बिनि थाखायनो दिनै एसेबाबो बे आंनि भिडिअआव बे आं बुंनाय राव नङा, आसाम मिडिया थांनानै अन दा स्पट बिथांमोननि माखासे मा जादों माखासे माबायदि काहानि जागासिनो दं बिजेपि सरकारा एखेबारे बिथोराव बिथांमोना दुर्बलता जानानै दं। बिथांमोना एखेबारे दुर्बलता जानानै दं। बिथांमोना फैबाय थानाय 24नि थाखाय बिथांमोना दिनै सानबाबो सानख'नो हायाखै। बिथांमोननि माखासे जायफोर नावद्रा बुग्रा जायफोर दैबाना जायोबा नावखौ नैबाव गाखोबा आं बासिगोन नैबाव गाखोबा आं बासिगोन बिथांमोना उरां फारां जागासिनो होननानै जों खोनानो मोनो। प्रमद बर'र खालामनाय এইবিলাক भिडिअनि फुटेजाव नुबाय। XNDP-खौ थगायनो हानायनि थाखाय
बर' हारिखौ थगायनो हानायनि थाखाय प्रमद बर'आ रंजाबोदोंमोन। बेबायदि प्रमद बर'आ रंजाबोदोंमोन बर' हारिखौ आं थगायनो हाबाय। नाथाय दिनै प्रमद बर'आ मानो बिटिआरनि माखासे सिमा बारायनायखौ दिनै साक्सेसफुल खालामनो हायाखै? मानो खालामनो हायाखै दिनैसिमबो? एक्सएनडिपिफोरखौ थगायनानै बर' हारिखौ थगायनानै बेसेबां हायला हुइला मोसानानै दिन्थिदों। बे बर' हारिखौ एक्सएनडिपिखौ थगायनो हानायनि थाखाय रंजानाय थिगखौनो बुंदों हाग्रामाया, थिगखौनो बुंदों हाग्रामाया। लोगोसे बिदा गेदेर हेमन्त बिथांनि माखासे लामा दिन्थिग्रा जों बुंनांगोन। बिथाङा हेमन्तनि थोननाय बायदि बिथाङा मोसादों, रंजादों, जा बुंनांगौ जेबो गैया। बिथाङा बर' हारिखौ थगायनो हानाय, एक्सएनडिपिखौ थगायनो हानायनि थाखाय बे रंजानाय डेन्स। हेमন্ত বিশ্ব শৰ্মাৰ দাদায়ে বিজেপি এৰি পেলাই বিপিএফত সোমাব কাৰণে লাইন লাগি আছে আৰু বিটিচিত চিফ হ'ব কাৰণে লাইন লাগি আছে। কিন্তু মই কৈছোঁ দাদায়ে বিজেপি এৰি পেলাই বিপিএফত সোমাব পাৰে, কিন্তু আমি বিটিচিত চিফ হ'ব নিদিওঁ। আমিহে কওঁ, মইহে হ'ব। हाग्रामानि बुंनाय खोथाया गासिबो नंगौ। हेमन्तआ थाङै थुङै काउन्सिलनि चेयारमेनबो जागोन बे उनाव। बिथाङा जुदि बिजेपि सरकारनिफ्राय जुदि गामोननो होखारजायोब्ला, बिथाङा जुदि बेबायदि आरो 1 बोसोर 1.5 बोसोर जुदि बेबायदि आखु देखायबाय थायोब्ला बिथांखौ सेन्ट्रेलनिफ्राय आउटबो खालायनो गोनां जानो हागौ। बिनि बेबायदि माखासे सरकार सालायनाया गावनि खुंथाय, गावनि पावार, गावनि माखासे गोहो बोलोखौ बिथाङा पार्सनेलि सरकारनि थाखानाय आयेन बायदि बिथाङा खामानिफोरखौ जुदि बेबायदि मावालासिनो जुदि गावनि व्यक्तिगत जुदि गोहो बोलोजों गावनि साननाय बायदि जुदि मावबाय थायोब्ला हयथ' बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय बेखौ बोख्लायनोबो हागौ। बेबायदि समाव बिथाङा जेरैबायदि थांनाय इलेक्सनाव हाग्रामानि गादिखौ बिथाङा सेनो लुगैनाय आरो थाङै थुङै प्रमद बर'नि सिटखौबो लुगैगोन। प्रमद बर'नि जायगाखौ जुदि लानो हायाबा आरो अबेबा देउरि काउन्सिल, कार्बि काउन्सिल, जिखुनु जाया काउन्सिलनि माखासे चेयारमेन जानोबो हागौ उननि समफ्राव। बेबायदि माखासे हेमन्तनि गोसोखौ जों नुहुरो। बिथाङा जेरैखि जाया गादिनांगौ। बायसेन्सआव जुदि बे बिजेपि सरकारनिफ्राय जुदि आउट जायोब्ला हयथ' बियो अबेबा कसारि अट'नमास काउन्सिलनो, देउरि काउन्सिलनो, मिसिं काउन्सिलनो, कार्बि काउन्सिलनो बा डिमासा काउन्सिलनो, जिखुनु जाया काउन्सिलाव बे चेयारमेन जानानै थानो हागौ। बिनि माखासे आखुखौ नायोब्ला नंगौ हाग्रामानि बुंनाया गासैबो थिग। हाफ बिपिएफआव, हाफ इउपिपिएलआव, नाथाय गादिनि थाखाय दाहाब। थिगखौनो बुंदों हाग्रामाया। इउपिपिएल पार्टियाव हाबोबा डाइरेक्ट प्रमदनि जायगाखौ लुगैबा जानाय नङा। गाबोन बिपिएफनि जायगायाव हाबनानै जुदि हाग्रामानि सिटखौ लुगैबा जानाय नङा। बिथाङा थिगखौनो बुंदों, हाग्रामाया थिगखौनो बुंदों। আৰু হাগ্ৰামা আহিলে কয় চিফ আহিছে, চিফ চিফ চিফ। এইটো কি মাল? য'ত দেশত প্ৰধানমন্ত্ৰী ৰাইজৰ সেৱক, তাত কোনোবা বিটিচিত চিফ থাকিব পাৰে নেকি? পাৰে নেকি কওক? ইয়াত সেৱক থাকিব পাৰিব, ইয়াত কোনো চিফ থাকিব নোৱাৰিব। লাও যেনেকে পাতৰ তলত থাকে, নেতা ৰাইজৰ তলত থাকিব লাগিব, ৰাইজৰ ওপৰত থাকিব নোৱাৰিব। मा बुंदों हेमन्तआ? गारबोनाय समफ्राव मा खोथा बुंदों बियो? जेरैबायदि रायजोनि खोथा मानिनानै रायजोनि बायदिसो सोलिनांगोन। नाथाय सोर हारिनि, सोर समाजनि बायदि बे खामानि मावदों? सोर समाजनि बायदि खामानि मावदों? नाथाय जोंनि खोथा बिटिसिनि, बिटिआरनि दैदेनगिरिखौ जों मा बुङो मा बुङा, जोङो राजाबो बुंनो हागौ, जोङो शिबबो बुंनो हागौ। बे जोंनि खोथा। बिथाङा खर' सानो मा दरखार? बिथाङा खर' सानो मा दरखार? हाग्रामाखौ जों शिब बुङो ना प्रमदखौ शिब बुङो ना जोङो राजा बुङो, बे जोंनि खोथा। बेहा खर' सानांगौ मा दं? नाथाय बे बुंदों गारबोनाय समफ्राव रायजो राजानि सिङाव लाव फिथाइ बायदि जानांगोन बिफाङा बिफाङानो। नाथाय हेमन्तआ मोनफ्रोमबो जातिनि खोथा खोनासंनानै खामानि मावदों ना गावनि गोसो बायदि खामानि मावदों?
बे दिनै आसि थुनानै जुदि हेमन्तखौ बुङोब्ला हयथ' दिनै दायनिगिरि जानो हागौ। गारबोनाय समफ्राव मा खोथा बुंदोंमोन? हाग्रामा महिलारिखौ जोङो मा बुङो मा बुङा बे जोंनि खोथा, नाथाय बेहा खर' सानांगौ मा दं? इसिबां खर' सानांगौ मा दं? दिनै बेबायदि खर' सानानै हाग्रामाखौ बियो सरखारनिफ्राय जेरैबायदि दोनथ'नानै प्रमद बर'खौ लाबोनो हानानै दिनै मा खालायखो? बिथाङा फुख्रियाव जेरै लकेल ना नास्राय नानो बेबायदि नास्राय गोरि अबेबा ना मावा बेबायदि माखासे ना गिदिरनि उपद्रबआव न'नि फुख्रियाव जुदि हगारोब्ला बे ना गिदिर गिदिर नाया मा खालामो? बे लकेल नाखौ फिसा फिसौ नाफोरखौ आदार जानो थाखाय सुख होआ। थिग बेबायदि हेमन्तआ खालायदों। रायजोफोर जेरैबायदि बर'फोरनि न'खराव फुख्रि मोनसे मोनसे थायो, अब्ला बे लकेल नाखौ जुदि नों हगारनानै ना मावानो अबेबा नास्राय नानो बायनानै हगारनाय गिदिर गिदिर नाया बे गामिनि फिसा फिसौ नाफोरखौ मा खालामो? आदार जानो सुख होआ, होसो होसो अरथारो। आरो थानो हाबाबो बिथांमोना गावसिनि बे जानानै आग्लायनाय आरो गावसिनि खिखौसो बे ना फिसा फिसौआ जानो गोनां जायो। नङा नङा रायजोफोर, नङा नङा। थिग बेबायदि हेमन्तआ बिटिसिनि दैदेनगिरिफोरखौ बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदि बानायदोंना बानायाखै रायजोफोर? जेरैबायदि फुख्रिनि नाया लकेल नाखौ जेरैबायदि नास्रायनो गोरिनो ना मावानो गुबुन गुबुन ना बे गामियाव थालाबायग्रा ना फुवान बायनानै हगारनाय नाया गिदिर गिदिर जायो मास मोनसे मास मोननैयाव। बेबायदि नाया मालाबाबो लकेल नाखौ सान्थि होआ। बेबायदिजों गोरोबना गोरोबाखै रायजोफोर? বিশ্ব শৰ্মাৰ যিবিলাক কথা কোৱা সেইবিলাক মিনিংলেছ হৈ গ'ল, বেছলেছ। তাক চবেই বেয়া পায় অসমৰ মানুহে। एखेबारे नंगौ। आसामनि जेसेबां जाथि दं, जेसेबां उन्दै गेदेर बिथांखौ गाज्रि मोनमारो। दिनैनि समाव हेमन्तखौ बांसिनै गाज्रि मोनग्रा, दुखु मोनग्रा 100 जनाव 95आनो हेमन्तखौ गाज्रि मोनो। मानो थाखाय? जिबायदि प्रग्रामाव जिखुनु जाया प्रग्रामाव बिनि उमुक होगोन, थेन होगोन, ओरैबायदि आसनियानो बिना जोबनो थाङा। 100टा जुदि प्रग्राम लायोबा बे 100टा आसनि बानायो। सानसेयाव जुदि 20टा जुदि मिटिं दंबा बेयाव 20टा बे आसनि दिहुननानै रायजो राजाफोरनो नंखाय राव बुङो। बयबो गाज्रि मोनो। नंगौ नंगौ, हाग्रामा महिलारिनि बुंनाय खोथाया गासैबो नंगौ। আমি ভাল পালোহেঁতেন হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে মঞ্চত উঠি ক'লেহেঁতেন যে হিমন্ত দা আপুনি ডাঙৰ কথা নক'ব, আপুনি 250 টকা পেঞ্চন দিয়ে, মই 500 টকা পেঞ্চন দিওঁ। তেনেকুৱা দাদাগিৰি ভাল লাগে। আমাকহে ক'বলৈ আহিছে বিটিচিত নোৱাৰিব দাদা, আপুনি ইফালে অসমত থাক, দাদাগিৰি কৰক, বিটিচিত আপোনাৰ দাদাগিৰি নচলে। नंगौ सार, नंगौ। हाग्रामा महिलारि बुंनाय खोथाया गासैबो थिग। बिटिसिआव हाबनानै बेबायदि खोथा हेमन्तखौ बुंनो सोर? हेमन्तआसो हाग्रामाखौ बिदा लेंनांगौ। नाथाय आसाम सरकाराव मा खामानि मावनांगौ मावनाङा बिनि दायथ'आ हेमन्तनि। नाथाय बिटिसिआव थांनानै गावखौ बिदा लेंनो थिननाया बेसेबां लाजिथावना। मानो लेंनो? जोंनि बर' हारिनि सासे हाग्रामाया नेता। नाथाय प्रमद बर'आसो दिनैनि समाव बिटिआरआव थांनानै बिटिसिआव थांनानै हेमन्तआ थाङोब्ला आथिं हमनानै खुलुमहैयो। नाथाय बै समाव हेमन्तआ थांनानै हाग्रामाखौ नमस्कार लानो गोनां जायोमोन। हाग्रामा महिलारी ডাঙৰীয়া, মই আহিছে। মই আজি আপোনাৰ মিটিং শুনিবৰ কাৰণে মই আহিছে। दिनैनि समाव उल्थासो प्रमद बर'आ खोनासंनो गोनां जायो। उल्थासो बिटिआरआव हेमन्तनि लेक्सारखौ खोनासंनो गोनां जायो। हाग्रामानाव सोलोंनानैसो आसामाव लेक्सार हैनो थाङोमोन हेमन्तआ। दिनैनि समाव मा? उल्थासो प्रमद बर'आ खोनासंनो गोनां जायो। মিঠাম খামটো টেঙা নাখাওঁ নহয় আৰু কে
কেইবাৰ বিক্ৰী কৰিলে এইবাৰ আমি মিঠা আম খামেই আৰু টেঙা আম আমি নাখাওঁ দাদাই নিজে নাখায় মিঠা বেলেগক কিয় খাব দিছে অসুখ আছে অসুখ মানে কিবা আছে না চুগাৰ আছে না ডাঙৰ অভিযোগ এইবিলাক খাবলৈ দিয়ে আমাৰ পিটিচিৰ মানুহ চব মানে চুগাৰ খুব কৰিব বিচাৰিছে দাদাটো এনেও কৰোণা ডাক্তৰ হয় সেইকাৰণে মই কৈছোঁ मा बुंदों हेमन्त सारा मा खोथा बुंदों थाइजौ गोखै आरो गोदै मोनफ्रोमबो हेमन्तनि जुदि प्रग्रामखौ जुदि दिनैनि समाव मोनफ्रोमबो आसामिस मिडियायाव जुदि सेलेक्ट खालामनानै खोनासङोब्ला मोनबैसे आसनि मोनबैसे रायजो राजाफोरनो मोनबैसे फरायसाफोरनो गामोननो 2 लाखनो समफोर 5 लाखनो समफोर उमुगनो 10नो लिरनानै दोनोब्ला हयथ' डायरिया बुंनानै आरो गोदान डायरि बायफिननो गोनां जासिगौमोन सोर थाइजौ गोखैखौ जाहोखो हेमन्तआ जाहोदों हेमन्त बिश्व शर्मा सारा जाहोदों आसामनि रायजो राजा बिटिसिनि रायजो राजाफोरखौ हेमन्तआ मोनफ्रोमबो जनजातिनो थाइजौ गोखैखौ जाहोदों बे थाइजौआ ओरैबायदि गोदै ओरैबायदि नायनो मोजां होननानै थाइजौखौ आखायाव लानानै खुगायाव लानानै समाजनि गेजेराव दिन्थिनानै बे थाइजौआ गोखैसो थाइजौ गोखैखौ सोर जाहोखो हेमन्त आरो दिनैनि समाव फ्राय बाहाग आसामाव ट्राइबेलनि अनगायै बिथांमोननि माखासे जाथियाव बांसिनै सुगारा जायो मानो जायो बिथांमोना ट्राइबेलनि बायदि खाना जाया बिथांमोना ट्राइबेलनि बायदि ओंखाम ओंख्रि जाया बिनि थाखाय बिथांमोना बांसिनै गोदै जानानै बिथांमोना सुगार जायो बिनि थाखाय मा खालामना दों बियो गोदै बुस्थु जाहोनानै गावनि जनजातिफोरखौ बेमार खालामनो नागिरनाया बियो मालाबाबो गनायथाव नङा जोंनि ट्राइबेलनि मानसिफ्रा गोखा गोखै मोनफ्रोमबो गोदै गोबाब ओंख्रि जायो बेबायदि समाव गोदै ओंख्रि जाहोनानै बिथांमोना दालि ओंख्रियावबो सिनि होयो फान्थाव बिलाथियावबो सिनि होयो मोनफ्रोमबो माखासे बेदर ओंख्रि संनायावबो सिनि होयो बिनि थाखायनो जेनेरेल मानसिया सुगारा बांसिन जायो आरो सुगार जानायनि उनाव दिनै आरो गोदै बुस्थु जाहोयोबा सुगारा बारा जायो अब्ला बांसिनै बेमारा बांसिनै जागोन बेबायदि माखासे आदब खायदा बिथांनि बायदि आदब खायदाया बिनावनो जोबदों दिनै रायनानै पुलिसजों हमजाहोनानै माखासे खामानिखौ मावनो हाया बेमार खालायनानै बियो गावखौ अराय सम राजायाव थानो लुगैदों गावखौ अराय सम राजायाव थानो लुगैनाया बियो आसामनि थाखाय जुक्ति नङा শাসনত থকা দলে সংসদত নিজৰ কাম কাজ প্ৰতিফলিত কৰিব লাগিব ৰাইজক বুজাব পাৰিব লাগিব সংগঠন ঠিক থাকিব গতিকে এই তিনিটাৰ সমন্বয় আছে নাই সেই কথাটো মাননীয় সভাপতি আৰু পনীন্দ্ৰনাথ ডাঙৰীয়াক মই আজি প্ৰতিষ্ঠিত দিৱসত আহ্বান জনাম যাতে এই তিনিটাৰ সমন্বয় খুব ভালকৈ হয় চাৰি যিমানবিলাক ৰাজনৈতিক দল আছে কংগ্ৰেছৰ পৰা আৰম্ভ কৰি সেই ৰাজনৈতিক দলবিলাকক আজি তেখেতসকলে দীৰ্ঘদিন ক্ষমতাত থাকি ক্ষমতা অপব্যৱহাৰ কৰি নিজৰ ব্যক্তিগত স্বাৰ্থ সিদ্ধিৰ বাবে যিমান নিকৃষ্ট কাম কৰিলে দেশৰ জনসাধাৰণক বহু ক্ষতি সাধন কৰিলে সেইসকলৰ বিৰুদ্ধে আমি কঠোৰ ভূমিকা পালন কৰি स्पष्ट बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि आरो जायफोर आसामाव बिजेपिखौ फोथांनानै दोनदों जाय बिजेपि सरकारखौ आसामाव फोथांनानै दोनदोंमोन दिनै बिथांमोननि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय बिजेपि सरकारखौ सोर फोथांदों आरो जेरैबायदि बुंदों खोथाखौ गासैबो स्पष्ट खोनाखाबाय आं बुंलायाबाबो जायो अब्ला दिनै कंग्रेसनिफ्राय फैनानै बिथांमोना मैया दाखालि फैनानै जाय थाखानाय जों बुंनांगोन
जायहा न'खराव ग्रोम ग्रोम बिदा फंबाय बिमा बिफा थाखानाय जाय बिहामजोआ फैनानै न'खरखौ थेर बेथेर खालायबाय नङा नङा दिनै हेमन्तखौनो होन पीयूषखौनो होन गुबुन गुबुन माखासे बिथांमोनखौनो होन दिनै बीजेपी सरकाराव सोरनि हान्जानिफ्राय फैनानै सोर सरकारखौ सालायखो दिनैनि समाव बेबायदिखौ सनवाल सारा आरो जाय बीजेपीनि दैदेनगिरिफ्रा रोखा रोखा बुंलांदों समाजजों गोरोबनानै पार्टीखौ मा खामानि मावोब्ला माबायदि माखासे रायजो राजाफोरजों गोरोबनानै खामानिखौ मावोब्ला जाहाथे खामानिया जौगागोन समाजा जौगागोन मोनफ्रोमबो साखाथियाव रायजो राजाफोरजों थानांगोन नाथाय जाय गोहोखौ लानानै दिनै थाखानाय न'आव सनानि न'खरखौ सोर दंस' खालायखो जों बुंनांगोन जेब्ला बिहामजोखौ लाबोयो बिहामजोआ मालायनि न'निफ्राय बे सनानि न'खराव फैबाय गुबुन न'खरनिफ्राय सनानि न'खराव हाबफैबाय अब्ला जाय लाबोजानाय जाय बरायजानाय जाय न'खरखौ सालायनो थाखाय माइनाव बिहामजो रानि बेखौ साजायनानै जेरैबायदि बर'नि नेमखान्थि बायदियै न'खरनि लेखि बानायो बे लेखिया अराय सम दंसबो खालायनो हायो समायनासिनबो बानायनो हायो अब्ला जों दिनै बेफोरजों रिजायोब्ला जेरै बिहामजो गोदाना लामानिफ्राय लेखि रुजुननानै न'खराव हाबफैयो आरो बे न'खरनि लेखिखौ बिहामजोनो गथायो गावनि थाखानाय सनानि न'खरखौ बिहामजोनि आखायाव गथायो बेबायदि समाव न'खरनि माइनाव रानि जानानै थायो बेबायदि समाव थाखानाय सनानि न'खरखौ सोर दंस' खालायो आरो सोर न'खरखौ बिहामजोनि सायाव सोनारो थिग बेबायदिनो जायफोर कंग्रेसनिफ्राय फैनानै दिनै बीजेपी सरकारखौ दिनै दंस' खालायनो थाखाय दिनै माखासे जायफोर हाबनानै गादिखौ लादों जायफोर बोसोर बोसोर खस्थ' खालायनानै बीजेपी सरकारखौ लाबोबाय आरो बीजेपी सरकारखौ खुंथाय लाबोबाय बेबायदि माखासे बिथांमोना दिनै आउट जानो गोनां जादों सोरनि थाखाय जायफोर कंग्रेसनिफ्राय बीजेपीआव बास्लायनाय गासैबो कंग्रेसनि खर'जोंनो सोलिगासिनो